खुलुमबाय, स्टुडियोआव दं आं अनास्रि मोसाहारि। मोनसे गोजोनथाव खौरां, कक' चकलेट बिफां गायनो गोसो जानाय सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंतल चिरां खुमगुरि गामिनि स्काइ कक'आ चकलेट नार्सारिया नोंथांमोननि थाखाय गोबां सुबिदा लानानै फैदों। मख'नो गोनांदि, जाखांफु आबादारि दानसोरां बसुमतारिनि स्काइ कक'आ चकलेट नार्सारियाव नोंथाङा गोबां रोखोमनि बिफां फुलिखौ मोननो हागोन आरो बे स्काइ कक'आ चकलेट नार्सारियाव नोंथांमोनहा कक'आ चकलेट बिफां फुलिनि अनगायैबो थाइजौ बिफां, चन्दन बिफां आरो खान्थाल बिफांफोरखौबो मोननो हागोन। बेनिखायनो नोंथांमोनहा बे स्काइ कका चकलेट नार्सारियाव कका चकलेट, थाइजौ बिफां, चन्दन बिफां आरो खान्थाल बिफांनि फुलिखौ नांगौ जादोंब्ला लांफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9365979872 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजोङैनो जगाजग खालामना बुकिंबो खालामहरनो हागोन। बाय नोंथांमोन, गासै नायगिरि नोंथांमोनखौहाय नैबे दा आंनि खाथियाव दंफैयो बिथांमोन रिपर्टारफोर। नोंथांमोना फैनायनि थाखाय आं बिराद गोजोननाय मोनबाय। दायो आं बिथांमोनखौहाय माने लिंहरनायनि जाहोनानो जाहैबाय, दायो आंनावहाय माखासे फुलिफोर दङ आरो कक'वा चक्लेट आरो माबा मा नांगौ उग्रु आरो माबा चन्दन, लाल चन्दन, वाइट चन्दन, ओमफ्रायहाय मेंग' माबाफोर दं आरो थाइजौ फुलिफोर दङ, ओमफ्राय खान्थाल फुलिफोर दङ। बेफोरखौ नोंथांमोना माने नायलांनो हागोन आरो बेसेबां बेसेबांनि रेट दङ बेखौ नायलांनो हागोन। थाइजौ खान्थाला बहानि? थाइजौ खान्थाला माने थाइजौआ जाहैबाय मा नांगौ बियो सालानि आधा केजि गाहाम जायो फांसेयावनो। जेन'बा गैयाबाबो आधा केजि हिसाबैहाय गैयाब्लाबो अनेक फैगोन आरो बेवहाय माने थाइसे फिथाइयावनो आधा केजि आरो। खान्थाल? खान्थाला जाहैबाय दावा खान्थाल, लकेल खान्थाल दङ दायो। ओमफ्राय लाल चन्दन दं। बे लाल चन्दना जाहैबाय गोजाननिफ्राय माने बिहरनायनि, ओमफ्राय दा आंनाव बिगर दङ, बेखौबो फुलि खालामनो नाजादों आरो। बबे समनिफ्राय बेबायदि कक'वा चक्लेटनि जे नार्सारि बेखौ मावजेनदोंमोन नोंथाङा? आंथ' गैयाबाबो देग्लायनिफ्रायसो मावजेनदों, माने 6 मान्थसो जाबाय आरो 6 मान्थसो जाबाय। माबायदि जायगायाव गायनो हायो बे कक'वा चक्लेटखौ? बेखौथ' माने इन्टारक्रपिं आबाद नालाय, बियो राबार बारि सिङावहाय, राबार बागाननि सिङावहाय, गय बागाननि सिङाव आरो बिदिनो बेलेग बेलेग माने बागाननि सिङाव, साहा बागाननि सिङाव गायनो हायो आरो बेखौहाय। बेनि मार्केटफ्रा माबायदि? बिनि मार्केटआथ' दा सिन्था खालामनाङा, माने आंनावनो फैयो। जेन'बा गायनानै ला, आं स्टक खालामगासिनो दङ। गोजान गोजाननिलाबो आं बुथुमदों, ओमफ्राय बेफारिफोरनो हरदों आरो आंनाव बेफारिफोर फैयो। थांनाय समाव जों नोंथांनि न'आव फैनायाव जों नुदोंदि नोंथांनि न'आवबो कक'वा चक्लेटनि जे बागान बेयो दङ। औ। दासिम माबायदि जानानै दं? दायो बियो आं माने फानहरोल' बेफारिफोरनो, बेखौहाय फुलि खालामनाय जायाखै। माने दा लांफैनानै बिसोरो फानहैयो आरो बेफारिफ्रा। ओमफ्राय माखासे आंनिफ्राय लाङो आरो लकेलनि मानसिफ्रा, माने बेखौनो फुलि खालामहैनानै गावसोर गायनो न'आव होननानै फुलि खालामहैयो आरो। ओमफ्राय दा बिराद बुरजा लांबाय माखासे, ओमफ्राय बिदिनो फानख'नो हायाखै। माखासेया न'आव गायबाय आरो ओमफ्राय माखासेया फाननो आंजों जगाजग खालामो, खिन्थु आं माने आंनि फुलि बानाया नालाय, माने बिसोरो आंनो फाननो दा फुलिखौहाय फाननो बुंफिनो आरो दा कास्ट'मारफोरनो फानना हो, जोंना बिदि बिदि फुलि बानायदोंमोन, नोंनिफ्राय लांनाया दा न'आवबो थोबाय होननानै बुङो। खिन्थु आं माने लायाखै बिसिनिखौ, मानो होनबा आंना मेचियर जायाखै बिफाङा। आं 8 बोसोर 7 बोसोरनिखौसो खालामो आरो बेलेगनिफ्राय बिगर लायनानै। बिगासे हायाव बेसेबांसो फुलिखौ गायनो हायो? बिगासेयाव ओरैनो गय बागानाव होनोबा 60,000 खरि हाबो, ओमफ्राय राबार बारियाव बांसिन हाबो आरो राबार बारियाव खाथि खाथि गायनो हासिनो, गैयाबाबो 100 दालनि बारा हाबो आरो। बेसेबांसो बोसोरनि उनाव बे फिथाइखौ मोननो हायो? 1.5 बोसोर 2 बोसोरनि उनाव मोनो आरो। दा नोंनियाव गासै बेसेबां फुलिफोर दङ बानायनाया? गैयाबाबो 1000 दाल दं आरो 7-8 हाजार दालसो दं आरो बेवहाय। फांसे बिफांनि बेसेनाव बेसेबां? ओरैनो 70 होनदों, फैनानै माने मिलायलायजागोन। माने 30निफ्रायनो दं आरो 30 रुपिसनिफ्रायनो दं फिसा फिसा, ओमफ्राय 70सिम दं आरो दायो। बबे बबे डिस्ट्रिक्टफोराव हरनो हागोन? हरनायाथ' दायो सनितपुरसिम लांनानै दं आरो गावसोर लांफैयो। माने आं माबानो हैनाय जाथ'वाखै। ओरैथिं बेंगलथिं लांफैबाय, माने गासै लांफैनाय गोजा आरो। जाय गोसो गुदुं बिथांमोनखौ आबादखौ गायनो लुबैनाय बिथांमोना माबोरै मोननो हागोन बे आबादखौ? बिथांमोना माने 500 दालनि बाराबा आं हरो आरो लांनानै हैयो, ओमफ्राय ओरैनो 500 दालनि खमावबा माने गावसोर लांफैनांगौ जायो आरो। कन्टेक्ट हिसाबै? औ, कन्टेक्ट हिसाबै। नोंनि मबाइल नाम्बारखौ बुंनो हागोन नामा? औ, आंनि मबाइला जाहैबाय 9365979872। आरो खेबसे बुंनो। 9365979872। लकेसना? लकेसना जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बेंटल खुंगुरियाव आरो। मोनसे।